Balik masa biasa. Hai kalau orang tong beli mod dol. Besok bah 120 kasi. Uko buta aku kan. Kakak bị cái chuẩn bị. Kakak bị tung cái chuẩn bị rồi. Kakak phải nút cần làm cái. Kakak bị cái chuẩn bị. Kakak bị tung cái chuẩn bị rồi. Kakak phải nút cần làm cái. Ita si bon deh. Aku no. Soli na kaba kaya mo. Soli na fish kaya mo. Jadi kau kalau saya tu. Ada di sini. Mula rin. Sabi. Mula nawar. Sabi. Suruh dia baca main saja. Satu saja. Halai sini ni. Kau ke? Abo election sekarang bukan lagi ya. Ada tu election pai kau pai. Penang tap but. Okay. দুই মে 2021 সাল মারি চংবারি পাইমানি ইয়াগুলো ওর 11 মহারানী एडिसि आचक थायो नि गोबां गामि रगो साल गोबां माने जों जालरगनो तै आगे तो जों इलेक्शन नि सिगां तो जों इलेक्शन नि एजेंडा न तै जों इलेक्शन कप्लायंखा इलेक्शन पाइखा बरक आनो एमडीसी खाइरखा एके ताबो खंगे पाइमानि यागुलो ताबो खरकसा ईएम ओंगै ओ आमचाइनि खरकसा प्रतिनिधि ओंगै बरकनि थानि जों आगे जेबाबे गामि गामियाव थाङै जों बरकनो भोट सानै माहायनो ताबो बरकनि थानि जों तैसा हायनो बरकनि गामि गामि थाङै बरकनि तामो प्रब्लेम दं तामो बो सानमुंनो प्रायोरिटी रुइ बरक दाखि दाखि मानानो मुचु तै थिनाङा जों बाहायके सामुं तांनाय आबरकनो तै जों तिनि हायनो हाय यां मुंगिया गामि ब्लकनि बिसिङ कलायनाय बिलाइ हामनि परे तामैखौ माबनो तीर्थमणि पारा ताई मानिक बाजार ताबक मानिक बाजारनि परे थांनाय खासिया मंगल परे साउथ महारानी परे थांनाय जों गिलातलिनि परे बरिफां तलानि पारानि मुं तामैखौ गोविंद सदर पारा आ पारा थांनाय अबेखाने पारानि लखराव बरकनि सानमुं तामाव ताई विलेज कमिटी नि ताबक जों तमिया नोटिफिकेशन देखा नरम जतन समय विलेज कमिटी मॉनिटरिंग कमिटी नि बाहायनि जों अलरेडी सिनि सिलेक्शन नांबायखा जों ताबो फर्म खायनायनि बागै गामि गामि व सिनि अमाहिके तेप्रा माथानि गङै दं आबरं दैबो बाहायके खानाय थिनाङो विलेज कमिटी नि पन्चायतनि सामुंरक बाहायके तांलायनाय आबरंनो तै जों साबलायखा तै फायनाय साल सिनि सानमुंनो तैबो कप्लुं खायनायनि बागै सिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि सानमुंनो बुबाग्रानि खरांनो तैबो करा खायनायनि बागै तैबो थानसा खायदि लुखरकनो चिनि बाना तला तुबुदि अखौ बुकचार बुखा हामबाय।